गा 52थि बोसोरारि जथुम्मा एनुवेल कनफारेन्स देग्लाय रौतानि बे रौता सारिआलियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव बेखौ खुंफुंनो नागिरदों आरो दिनै बे जथुम्मानि बानजाय आफाद दानाय बे हाबाफारि लानाय जादों आरो बेयाव प्राय 500निबो बारा दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु जिल्ला दखरा थांनाय 30-40 बोसोराव जायफोरा बिबान लानानै हाबा मावलांबाय माहारिनो सेवा खालामलांबाय माहारि थामोनथा रैखाथिनि थाखाय हाबा मावबाय आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोरा मैखोम रल लाबाय बिथांमोना दिनै बेयाव बाहागो लाफैदों धोरोमारि गौथुमनि गासैबो आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद आबो आरो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय दिनै बेयाव बाहागो लाफैदों जोंनि रिटायार्ड जायफोर प्रिन्सिपाल टिचार्सनि अनगायैबो एक्जिस्टिं जायफोर माने फोरोंगिरिफोर मावनानै दङ बिथांमोनाबो बाहागो लाफैदों कलेजनि लेक्सारार प्रफेसर बिथांमोना बाहागो लाफैदों खोब मोजां मोनसे थासारियाव जोङो सावरायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय बयबो गावबा गावनि मददखौ आरो हेफाजाब माबायदि होनो हायो बिनि थाखाय बयबो गोसो गुदुङै बाहागो लानायजों लोगोसे बाथ्राफोरखौ फोरमायबाय आरो दिनै जोङो मोनसे मोजां बानजाय आफाद जोङो रिसेपसन कमिटि दानानै लानो हाबाय बेयाव जोङो चिफ पेट्रन आरो पेट्रन जों माखासे गेदेमा व्यक्तिफोरखौ लाखिदों लोगोसेनो चिफ एडभाइजार आरो एडभाइजार जोंनि माखासे सिनियर मस्ट एबसुनि आगुनि मावथि बिबानगिरि आरो समाजनि माखासे समाज सिबियारि बिथांमोनखौ जोङो बोसोनगिरि हिसाबै लाखिदों आरो बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै चेयारमेन हिसाबै एबसुनि बारग' लोगो आफादगिरि गोलाव सम एबसु आरो आन्दलनाव बाहागो लाबोनाय रबिन्द्र मुसाहारि बिथांखौ जों दिनै मोननो हाबाय लोगोसेयैनो माखासे भाइस चेयारमेन जोङो थिग खालामदों आरो कनभेनर हिसाबै एबसुआवनो जिल्ला आफादाव दखरायाव गोलाव हाबा मावलांनाय जोंसार दैमारि बिथांखौ जोङो मोननो हादों आरो लोगोसे बिदिनो जोङो लिटारेरि साब कमिटि आरो फाइनेन्स साब कमिटि जों दिनै दानानै लानो हाबाय बाखि जिखिनि जोङो 20-22टा साब कमिटिसफोर दङ बे कमिटिफोरखौ एक मासनि गेजेराव दिनै बाहागो लाफैनाय साफ्रोमखौनिबो जिहेतु सिगनेचार आरो फन नाम्बार दङ आरो बे रौतायाव गोबां जथुम्मा जिहेतु खुंफुंलांबाय बिथांमोननि मुंखौ लानानैनो फुल फेजेड मोनसे रिसेपसन कमिटिखौ उननि समाव दानाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 52थि जथुम्माया मोनसे सिगनिफिकेन्ट ओंथि गोनां आरो मेहेरगोनां हाबाफारि आरो बे जथुम्माया जानुवारि दाननि जोबनायथिं खुंजागोन जिहेतु जानुवारिनि 27 तारिखआ बिटिआर गोजोन गोरोबथा बा बड' पिस एकर्डनि सान बिनि सिगांनो जोङो जोंनि जथुम्माखौ खुंफुंनो हायो नामा बिनि थाखाय दिनै सावरायदों बयबो मिथिगौ जे बिटिआर सुक्तिया जानुवारि दानाव बोसोरथाम जागोन सुक्तिनि दफाफोरा आथिखालाव मावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ सावरायनाय बा नारसिननाय बा बिथांमोनखौ रिमाइन्ड खालामनाय आरो टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो जोबोद नारसिनगासिनो दङ जों बिथांमोनखौ प्रेसार बिल्डिं खालामदों आरो बे जिहेतु मोनसे नेशनेल कमिटमेन्ट भारत सरकारा बेखौ टाइम बाउन्ड मावफुंनांगोन आसाम सरकारनि कमिटमेन्ट दङ आरो आन्दलनकारि सुक्तिकारि जोंनि गेदेमा व्यक्तिफोरा दिनै सरकाराव थांबाय आरो सरकाराव थानानै सरकारनि हिसाबै बिथांमोना हाबा मावनांगोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय आरो बे एकर्ड इमप्लिमेन्टेसना जिहेतु बोसोरथाम जाहैगोन आरो दिनैनिफ्राय हिसाब खालामोबा आरो 6 मास दंबावो बे 6 मासाव मा एजेन्डाया बारो जोङो गाहायै माने बाउन्डारि एक्सटेनसन सनितपुर बिश्वनाथ सिमुलुगुरिसिमनि जि मेटार बेखौ जोङो सिरियासलि डिल खालामगासिनो दङ आरो सरकारखौ जों प्रेसार होदों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनाय कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि स्टेटास आरो जिखिनि गुबुन गुबुन रिक्रुइटमेन्टखौ लानानै एनडिबि रिलेटेड जिखिनि केसेस दङ बा जिखिनि जेंना दङ बेखौ समाधान खालामनायनि थाखाय बे 3 बोसोराव मा जाहैखो आरो मा जाबावनांगौ थागोन बिनि मोनसे एसेसमेन्ट बा इभालुएसना डेलिगेट हाउसआव डिसकास जागोन आरो बेखायनो जोङो टारगेटबो लादों जे सिगांनि आन्दलननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माफ्राव जिहेतु जों आन्दलनकारिमोन
आरो सरकारखौसो जोङो दाबि होदोंमोन बेखायनो सरकारनि बिथिंनिफ्राय जोङो आलासि लिंनाय जायामोन नाथाय एकर्डनि उनाव एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि मेटारखौ राजहुवा भाबै पाब्लिकलि बिथांमोना बुंफैनांगौनि थाखाय जों सम सम आसामनि गिबि मन्थ्रि बा गुबुन गुबुन लेभेलाव सरकारि मानसिफोरखौ जों इनभल्भ खालामदों दा बेखायनो बे जथुम्मायावबो जों साननानै लादों जोंहा मोनसे थांखि दङ जों बेखौ सावरायबावगोन गोथौयै गुवारै जे आसामनि गिबि मन्थ्रिया जोंनि जानो गोनां जथुम्मायाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव बिथाङा सिदा सिदे रायजो राजाफोरनो खुलायै बुंफैनांगौ बेसेबां जाखो आरो बेसेबां जाबावनांगौ दङ आरो जोङो सानदों जे भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौबो जों लिंनायनि बाथ्राखौ सानदों जाहाथे नेशनेल कमिटमेन्ट हिसाबै बोसोरथामनि गेजेराव जिखिनि कमिटमेन्ट जिखिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन बे बाथ्राखौ बिथाङाबो बुंफैनांगौ दा बेखायनो रौताया मोनसे हिस्टरिक जायगा बड'फानि दैदेननायाव बड'फाया बेयाव आफादगिरि हिसाबै बिबान लादोंमोन आरो 1986निफ्राय जागायनानै 1987नि 2 मार्चआव बड'लेण्ड सोमावसारनाया जादों गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि उनाव नैथि सेकेन्ड मुंख्लं लाइलांपारायाव जेब्ला राजा लामा होबथायो रौता दलगाव थानानि असि लस्कर नाय बिथाङा राजा लामा होबथाग्राफोरखौ गुलि गावनानै कबिराम आरो अलेन्द्र सानै बिथां जोंनि सोमावसारग्रा बिथांमोनखौ गावथारदोंमोन आरो बिथांमोना नैथि मुंख्लंमोन आरो 1986आव बेयाव जथुम्मा जानायनि उनाव 2004आव पिटिसि सुक्तिनि उनाव रौतायाव जथुम्मा जादों आरो उदालगुरि जिल्ला हिसाबै नायोबा माजबाटआव 2009आव जादों आरो 2013आव भेरगावआव जादों दा 2004निफ्राय 2023 प्राय 19-20 बोसोरनि उनाव रौतायाव बे जथुम्माया जानो थांगासिनो दङ रायजो राजाफ्रा जोबोद गोसो गुदुं जों आसा खालामबाय बयनिबो मदद मोनगोन आरो बयबो मदद होयोब्ला बे जथुम्माया गाजा गोमजायै जागोन नाथाय माहारिबाद माहारिनि रैखाथि माहारिनि थामोनथा आरो माहारि थांना थानाय आरो माहारिया हाबा मावलांनो गोनां जोंनि आल्टिमेट गलाव सहैनांगौनि थाखाय जिखिनि हाबाफारि मावबावनांगौ दङ बे गासैबो बिथिंखौ जोङो बेयाव गुवारै सावरायगोन आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसना जोंनि प्रायरिटि डेलिगेट हाउसनि डिसकासननि एजेन्डा जागोन आं बेखिनिखौ फोरमायबाय